दिनैहाय 11 तारिख त्रिपुर जलनि सान माइबो दिनै जोंनि बाक्सा जोंनि गोरों तमनि बागै एबं जरा हामनाय तमनि बागै उनाव ब्ले ब्ले पाइब्ले हामनाय जिबाय दिनै अजागा जों दिनै अजागा जोंनि सारा त्रिपुरा मिड डे मिल कुकाराव दिनै गथुम नेमा कारण का अबनो जोंनि दीर्घदिन रंगै जों जे मामुय समय 2002 2003 হইতে जों যে মামুই সময় ফাইমানি স্কুলनि মিড ডে মিল কুকাराव दिनै अम हायके आसुक बसरनि परे जोंनि राज्य कमिटि जों स्ट्रं खालाय देब खालाय सामुनो तांनानि बागै बोसकांनि आगामी दिन जोंनि सामुनो देब रागरनानि बागै जोंनि सामुनोबो जोंनि बेतननि बागै जों रागरना बागै जों दिनै अजागा सारा त्रिपुरा अल डिस्ट्रिक्टनि मिलिवै जों दिनै कन्वेन्शन खालाय जों अबनि सिगां जे 26 तारिख नि 8 तारिख हइते जों अबरोध खालायखा रोड अबरोधनि खालायमानि साथे साथे किन्तु जोंनि कायसा अबनो जोंनि डिसिजन ब्लक जनरका डिस्ट्रिक्टनि डीएम एवं एसडीएम एवं डायरेक्टर सह एवं एमएलए सह मीटिंग खालाय 10 तारिख आसुकनानि कक तंगनि किन्तु आनो एसडीएम बाय जों कक सालायमानि बिसिनते कक सालायमानि परे बसाका आं अलरेडी डायरेक्टर बाय कक सारि डायरेक्टर बाय जत किछु सामुं खालाय डायरेक्टर जत कपि पाठकमनि न जत बसुन ओके बुनुका आनि माने बरो जतन कपि टू कपि सिनरका आबनि बिसिनते बर आसासरिका संद्रबनि बागै नोंनि आगामी दिन नोंनि बेतन बारिनि बागै जों प्रसिदिना हारि खायतमनि आसामनो कगनो बचनरिका जों दिनै अ कन्वेन्शननि सामुं बुदांका बोसकां आगामी दिन सिनि बेतन जों जेसेकेपन 18,000 सुबुंनि बागै जेरै बोसकांगो जों देव चिनि या बिरनो स्टेप खाय जों दिनै बटे दिन चिनि कारण अमाके पेंशन अमाहायके जोंनि पीडीएफ जों आसामनो जाते जोंनि भविष्यत चलिथारनि बागै जों अ स्टेपनो जोंनि सारा त्रिपुरा मिड डे मिल वर्काराव दिनै स्टेपनो हारै अबनो दिनै डिसिजन खालायनायनि बागै जोंनि सारा त्रिपुरा अल त्रिपुरा मिड डे मिल प्रोग्राम हेल्पफोराव दिनै कन्वेन्शन जोंनि अल डिस्ट्रिक्टनो दिनै अजागाव जों बे कन्वेन्शनो पार्टिसिपेट खालाय बोसोर रक डेलिगेशन नखाना जोंनि डेलिगेशन दिनै अजागाव प्राय अरुतो प्राय 500 नि कैपेसिटी हाइफेन चिना जगह प्राय 600 700 एबा